जों बयबो मोनसिगौ बर'फोरनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जुदिअ बर'नि गुबुन गुबुन आफादफ्रा गुबुन गुबुन समाव हाबा मावबोनानै बे हारिखौ राव थुनलाइ हारिमु बायदि बिथिङाव गायसनबोदोंब्लाबो मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा बर' हारिनि थाखाय गोजोनथाव मा बाथ्रा बुंदों। स' नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। बिस्वजित दैमारि सारा बर' हारिनि बाथ्राफोरखौ साननानै बर' हारिनि जे थामोनथा जे दुखु दाहाफोरखौ साननानै अलखदफोरखौ साननानै बिस्वजित दैमारि सारा रोखा रोखा जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनो फोरमायथिनानै होदों। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बिस्वजित दैमारि सारा रोखा रोखा जोंनि बर' हारिनि थाखाय मा बाथ्रा बुंखो बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय। जों बयबो मोनसिगौ मोनसे समाव बर' हारिनि थासारिया माबायदिमोन। जों जुदिअ मोनसे जारिमिनारि हारि बे बुहुमनिनो गुदि सुबुंफोरनि गेजेराव जों मोनसे जोंनि राव हारिमु थुनलाइ बेफोरो जोंनि जायफोर गोजामथार हारि माहारि राव हारिमु बेजों एखे समनि जोंनि राव हारिमुवा नाथाय अब्लाबो जोङो बेखौ फोथांनानै लाखिनाय आरो बेखौ फोसावनाय बेखौ रैखाथि होनाय बेवहाय गोब्राब जादोंमोन। जायनि थाखाय आगुनि दैदेनगिरिफ्रा नारा नाथा नाजाबोदोंमोन आरो जोबनायाव बड'फानि नाजानाय बड'फानि दैदेननाय बड'फानि जोंखौ फोरोंनाय आरो बड'फानि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर'फ्रा बेफोर गासैबो बिथिङावनो आवगायलांनायनि दिनै खाबुखौ मोनदों। जों दिनै बुंनो हायो जोंहा सानैसोल' मोनसे समाव एमएलए दंमोन बिसोरबो बिधान सभायाव खोथा बुंनायनि खुनु खाबुखौनो मोनाखैमोन। थेवब्लाबो बिसोरनि गेजेरजों जों मिरौ जिरौ सोलिबोदोंमोन। नाथाय दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जानायनि उनाव 10थि सिडिउलनि जिथु गोहोनि गेजेरजों जों दिनै जों गावनो बे बड'लेण्डआव हारिनि राव हारिमु थुनलाइनि अनगाबो सोलोंथाइ समाजखान्थि राजखान्थि बायदिसिना बिथिङाव खामानि मावनायनि थाखाय गाव हारसिंनो बिथांखि लानानै जों बायदिसिना हाबाफारि आरो बायदिसिना मावफारि लानानै जों खामानि मावनो हानाय गोहोखौ मोननायनि उनाव जोंनि गेजेराव दिनै गासिबो बिथिङावनो मोनसे जौगासारनाय फैदों। दिनै बड'लेण्डनि बाहेरायावबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला गायसनजानायनि उनाव बेवहाय थानाय बर'फोरनि इयुना दिनैहाय गाव गावनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जोंनि हारिमु राव धोरोम खान्थि आसार खान्थि सोलोंथाइ समाजखान्थि बायदिसिना बिथिङाव जोङो मोजाङैनो आवगायलांनाय बिनि थाखाय खामानि मावलांनाय बे खाबुआ दिनै जोंनि गेजेराव सौफैबाय। बिनि बादैबो बुहुमनि बर'फ्रा दिनै खौसे जानायनि उनाव बुहुमनि गुबुन गुबुन जायगायावबो बर'फ्रा दिनै लासै लासै मान मर्यादा दिनै मोनगासिनो दं। नेपालावनो जा बांलादेशआवनो जा एबा जोंनि गुबुन गुबुन भारतनि रायजोफ्रावनो जा दिनै बयनिफ्रायबो जोङो मोनसे स्वीकृति मोनदों दिनै मोनसे अननाय मोनदों जों दिनै मोनसे मर्यादा मोनदों जों दिनै मोनसे गनायथि मोनदों बे जोबोद गिदिर बाथ्रा। आरो आं सानो फैबाय थानाय समाव साफ्रोम बर'आनो जों जायनि थाखाय जुजिदों हारिनि जि गोनांथिफोरनि बाथ्राखौ जों सानदोंमोन बेखौ मावनायाव मावफुंनायाव जों जुदि साफ्रोमबो गोसो होयो हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा जायफोर थांखि लायो बे थांखिखौ जुदि जों गनायनानै मावो अब्ला आं सानो जोंनि गेजेराव जों मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार जानो हायैनि खुनु बाथ्रा गैया। जे सिबिनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जों बयबो मोनथिगौ जे बर'फ्रा बे बड'लेण्डनि सिङाव जों गासै 40था जि डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआव गावनि मथे जों पलिसि लानानै खामानि मावहोनो हायो। जेराव सोलोंथाइ आबाद लामा सामा देहा फाहामसालि बेफोरनि सम्पुर्ण गोहोखौ दिनै बड'लेण्डनो होनाय जादों। नाथाय बेखौ मोजाङै मावलांनांगौआ साफ्रोमबो बर' मानसिनि बिबान। जायफ्रा राजखान्थियाव थागोन जायफ्रा बेफोर गोहोखौ मोनगोन जायफ्रा अफिसार जागोन जायफ्रा बेफोरखौ मावनायनि गोहो मोनगोन बेखौ जोङो मोजाङै सानै हयै मावलांबासो बिनि गेजेरजों जोंनि गोदोनि दैदेनगिरिफोरनि जिथु लुबैनाय हास्थायनाय सिमां बे मोगथाङाव महर मोनगोन। दिनै भारतनि बायदिसिना स्किम प्रग्राम जोंनि आसामनि बायदिसिना स्किम प्रग्राम बे प्रग्रामफोरखौ बड'लेण्डनि गेजेराव जोंहा रांखान्थियारि थोंजों बेखौ गोहो गैयाब्लाबो नाथाय बे स्किमफोरखौ जों मावनायनि बे स्किमफोरखौ डिजाइन खालामनायनि बे स्किमफोरखौ जों नांगौ रोखोमनि महर होनायनि बे गोहोफोरखौ दिनै मोनजोब्बाय। नाथाय जों बेखौ मावफुंनायनि बेलायाव साफ्रोमबो मानसियानो सांग्रां जानानै मावलांब्लानो
जोंनि जिथु साननाय लुबैनाय हास्थायनाय बे एसेब्लाबो मोगथां महर मोनगोन गतिके दा गासिबो जोंनि गावनि बिबान मोनसे हारिया दावगालांनांगौब्ला खालि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि सायावल' जों लामा नायबाय थाबा जाया साफ्रोम बर'आनो गाव हारसिं गावनि मोनसे नाजानाय थानांगौ जोंनि समाजाव लेखा गोरोंनि थाखाय जों बयबो सावरायबाय थायो मारै जोंनि समाजा जेब्लायबो फरायनायनि गेजेरजों साफा साफा मोजां अफिसार जानो हायो गावखौ गायसननो हायो नाथाय बेफोरनि बेलायाव जोंनि गथ' गथाया जुदि लेखा गोरों जानांगौब्ला अब्ला जोंनि साफ्रोम गथ' गोनां बिमा बिफाहा निजस्व मोनसे सेस्था थानांगोन नाजानाय थानांगोन कुनु स्कुल कलेज कुनु इउनिभार्सिटि कुनु सरकारनि पलिसिया जोंनि फिसा फिसौखौ लेखा गोरों खालामनो हाया अदेबानि साफ्रोम बिमा बिफाया जुदि गावनि फिसाखौ गिदिर मानसि खालामथारनो डाक्टार खालामथारनो इन्जिनियार खालामथारनो होननानै बेबस्था लायोब्ला ओरैबायदि मोनसेबो न'खर थाया जाय न'खराव जोंनि गथ' गथाया लेखा गोरों जाया बे खामानिखौ जों गावनो मावनांगोन दिनैनि दिनाव दावगाखांनायनि थाखाय बेफार बानिज्य बेफोरखौबो जों गावनो मावनांगोन गावनो नाजानांगोन अब्लासो मोनसे हारिया मोनफ्रोमबो बिथिङाव दावगालांनो हागोन गोबां जोंहा बुंथिगिरि दं आं आरो गुबुन बाथ्रा बुंनो सानाखै आरो बेबायदि मोनसे सिन्थानि गेजेरजों थांबाय थायोब्ला जोङो हारिखौ जेरै लुबैदों हास्थायदों बेबायदि दानानै लानो हागोन শ্ৰদ্ধা ৰাইজ মই দীঘলীয়া বক্তব্য ৰাখিব খোজা নাই বড়ো ভাষাতে কলো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ কিছুমান কথা বড়ো জাতিৰ কিছুমান কথা যে আজি অন্তত আগৰ দিনৰ নিচিনা নহয় আজি বিটিসি অঞ্চল গোটেই অসমৰ প্ৰত্যেকজন নাগৰিকৰ কাৰণে আজি চৰকাৰে শিক্ষা দীক্ষাৰ পৰা আৰম্ভ কৰি আমাৰ দৈনন্দিন জীৱনত চলি যাবৰ কাৰণে বিভিন্ন আঁচনি বিভিন্ন প্ৰগ্ৰাম বিভিন্ন কাৰ্যসূচী লৈছে এইবিলাকত যদি আমি ভালদৰে আগভাগ লৈ নিজে যদি লাগি যাওঁ তেতিয়াহে আমি সব দিশত আগবাঢ়ি যাব পাৰো বিটিসিৰ মানুহবিলাকৰ কাৰণে বিটিসিৰ দ্বাৰা বিটিসিৰ 40টা বিভাগ দি এই 40টা বিভাগত পৰিকল্পনাকে আৰম্ভ কৰি তাত বিভিন্ন আঁচনি তৈয়াৰ কৰা ইটো ৰূপায়ণ কৰা তাৰ কাৰণে পুঁজি আবণ্টন কৰা ক্ষমতা কৰ্তৃত্ব বিটিসিৰ মানুহক প্ৰদান কৰিছে কিন্তু সেইবোৰ চৰকাৰে সাংবিধানিকভাৱে প্ৰদান কৰিলে মাত্ৰ নহব এইটো ভালদৰে ধুনীয়াকৈ আমি কেনেকৈ কৰিব পাৰো তাৰ কাৰণে চিন্তা চৰ্চা আমি কাম কৰি যাব লাগিব তেতিয়াহে আমাৰ আন্দোলন আমাৰ जितु आखा आकांक्षा या बास्तवत पूरण हबो अब्ला मानो गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नुबाय बिसुजि दैमारिसारा बर' हारिनि थाखाय सिन्था खालामनानै मा बिबुंथि लाखिखो स' नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर लोगोसे रायजोफोर आंनि सेकेन्ड इउटुब चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों जायफोरा साबस्क्राइब खालामाखै स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाहैबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब